नमस्कार खुलुमबाय मैं हूं आप लोग का द जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। बे जाबाय दिल्ली टार्मिनेल 2। नोंथांमोननो आं दा दिल्ली टार्मिनेल 2 खौ देखायगासिनो दङ। आङो दिल्ली टार्मिनेल 2 निफ्राय गुवाहाटी थांगोन आरो गुवाहाटीयाव आंखौ सोर लांनो फैदों नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था। आं नोंथांमोननो दिल्ली टार्मिनेल 2 खौ देखायलांगासिनो दङ। बेयाव जेबो खास गैया, आं नोंथांमोननो बारा जेबो देखायनाय जाया, नोंथांमोना नायलांबायल' थादो। आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन, आं दा न'निफ्राय ओंखारथ'नो हायाखै, आंहा न'आव प्रब्लेम जानानै दङ। आं ओंखारगोन, सानसे बा साननै नांबावगोन आंनो। आं गोबां खामानि मावनो दङ आरो नोंथांमोना आंनि माबायदि आं मा खामानि मावनो नागिरदों, गोबां उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरखौबो माबा मोनसे फोरोंनो दङ, हायाखै आं जेबो। नोंथांमोना साननैसो नेथ', बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय सरि। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। जय हिन्द। बहुत दामलै हायालाय बायनो फाग्लानो बेयाव गोजा बायना लोंनो
लोगोफोर आं दा गुवाहाटीनिफ्राय माने आउट जाबाय आरो ओमफ्राय आंखौ माबायदि लांनो फैयो नाय आंनि लोगो दैनाय बेसो लोगो भाई आंखौ माजों लांनो फैयो गुवाहाटीयाव नाय आंनि बेखौ थिखांनो हागोन नोङो नैखौ लालाय हागोन नैनि आर्मिफोरखौ थिखांनो हालाय आं बेखौलाय बेफोरसो लोगो नुदों आंखौ माने आंखौ नै जोंना लोगो ना स्कुटिजों लांनो फैयो डेन्जार हिटका स्कुटियाबो जोंना बेफोरसो लोगो माने मानियो आरोना आंखौ माने बेयो जेब्ला फैयो बे स्कुटिजोंनो लांफैबाय दे खेबसेल' नङा गोबां बार जाबाय आरोना बे स्कुटिजों आंखौ लांनानै बे न'आव दोनना फैयो ओरैबायदि इन्टारेस्ट माने मानियो आरो आं दा बेखौ आंनि बिदा होननानै जोबोर मोजां लोगो जोङो लोगो सासे फैबावगौमोन नोंजों लोगो दंबाय गरेस्वरनि नै आंखौ एन्सार लाजोबनाय खेबसे लोगो मोनगोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर आं गुवाहाटी मोनफैबाय जय हिन्द।